खुलुमबाय बे समाव दंफैयो जोङो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारानि मुंख्लं मनिराम रतन लेरेला कसारिनि जि फोथार बे फोथाराव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि खुंखा 33 बोसोरारि जथुम्मानि नैथि जि जथुम्मानि नैथि सान बे साना सोलिगासिनो दङ। बे समाव दिनैनि जि फुंबिलिनि हाबाफारि बादियै फुंबिलिनि जि बाथौनि गोथार फिरफिला बे फिरफिलाखौ जोंहा बे समाव बिरहोखांबाय। बे फिरफिलाखौ बिरहोदों दुलाराय बाथौ गौथुमनिनो आफादगिरि मानगोनां खगेन बसुमतारी बिथाङा। लोगोसेनो बे समाव नैबेयाव बे हाबाफारियाव नैबेयाव दायो सोलिगासिनो दङ मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि। लोगोसेनो बेवहाय जों नुनो मोनदों गोबां जायगानिफ्राय गोबां बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा नैबेयाव फैनानै बाहागो लाफैदों आरो गोबां रायजोफोरानो नैबे दिनैनि जि बाथौ गौथुमनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव गोबां बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय जों केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। बेवहाय जे बाथौनि मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे बिबार बावनाया सोलिगासिनो दं। बेवहाय बाथौ सिबियारि गोबां बाथौ आफादनि जे दैदेनगिरि बिथांमोना नैबेयाव मुंख्लंफोरनो बिबार बावबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो गोबां रोजा रायजो राजाफोरा बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जों दिनैनि जे नैबे हाबाफारिनि सोमोन्दै बे समाव बे बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिफ्राय मोजाङै मिथिनो नाजागोन नैबे हाबाफारिखौ माबोरै खुंनाय जादों आरो बेवहाय फैनानै बबे जायगानिफ्राय फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। बे समाव जोङो मोनथिनो लुबैगोन नोंथाङा बहानिफ्राय फैनाय? 33 बोसोरारि जा जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुमनि बेखौ फालिबाय थानाय होम डिस्ट्रिक्ट सनितपुर जिल्ला मातासिपुर दिंखिया बाथौ गौथुमनिफ्राय बेबायदिनो गुबुन जिल्लानिफ्राय लोगोसे नांजाबफाना थानाय हादोर सोनाब बंग, दार्जिलिं, अरुणाचल प्रदेश, मेघालय बेनिफ्राय गोबां बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों। दा नोंथाङा नैबेयाव बाहागो लाफैनानै माबायदि मोनदों आरो नैबे जि जथुम्मा बे जथुम्माया दायो माबायदि सोलिगासिनो दं? बे जथुम्मायाथ' गोबां मोजाङै सोलिबाय थादों। जों जेरै मिजिंथिदों नैबे जथुम्मानि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुमनि खावनै जानानै थानाय मोननै आफाद बियो नैबे जथुम्मानि गेजेरजों खौसे जाबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि गावस्रानानै थानाय मोननैबो हान्जाया जमा जानायाव जोंहा गोबां गोजोननाय दङ। आसा खालामो जोङो बयबो खौसेयै उनहालागै दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायनि गेजेरजों बाथौ धोरोमखौ मुलुगाव गोसार होनायाव गोबां खामानि मावनो हागोन। लोगोसेनो बे हाबाफारियावनो दुलाराय बाथौ गौथुमखौ आगानसेबाव दावगाहोनायनि मिजिंजों गाबोन अर्थात 20 जानुवारि खालि भारतनि न'खर मन्त्रि अमित शाह बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैगोन। दा मिजिंथिदों बिथांनि गेजेरजों जोंनि थाखाय माबा मोनसे मोजां खबर जों मोननो हागोन बेखौ आसा खालामदों। नंगौ जोङो मोनथिनो मोनदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना फैनानै जोबोद मोजां मोनफैदों आरो लोगोसे बाथौ सिबियारि बाथौ धोरोमनि मोननै आफादा गावस्रानानै दङ। नाथाय बेयो दिनै जि जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों खौसे जाबाय होननानै जों मोनथिनो मोनदों। आरो बे समाव जोङो मोनथिनो लुबैबावगोन गुबुन जायगानिफ्राय सफैनाय जि बाहागो लागिरि बिथांमोननिफ्राय मिथिगोन नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? आं आन्दिबादि लखिमपुर जिल्लानिफ्राय फैदों। आं आन्दिबादि लखिमपुर जिल्लानिनो दौरि आफादनि गाहाय आफादगिरि। नोंथाङा नैबेयाव फैनानै माबायदि मोनदों आरो नैबे जि हाबाफारिखौ माबायदि जाफुंसार जादों होननानै बुंनो सानो? आं ओरैबायदि आंनि जिल्लानि जानानै ओरैबायदि साबायखर होदों जे जोंनि बे बाथौ गौथुमा एबा मिरु गौथुमा जे बेसेबांबा गिदिर थांखि लानानै बे सानथामनि हाबाफारिखौ मावफुंजोबनो आखाइ लानायाव जे मावफुंनो हागोन होननानै सानबाय गाबोनसिमहालागै। जाहाथे जोंहा गेदेमा अमित शाह बिथाङा फैनो गोनां दं न'खर मन्त्रि बिथाङा फैनाय समाव जाहाथे जोङो गासैबो जिल्लानि सानजानि सोनाबनि गासैबो सारिगिदिं जेसेबां बर' बाथौ धोरोम दङ बे बर' बाथौ धोरोमा फैनानै जाहाथे बेयाव बाहागो लानानै 80,000 खाम दामनाय 80,000 सिफुं दामनाय 80,000 सेरजा जथा दामनाय बेयाव बाहागो लाफैनानै बिथां आलासिखौ बरायनो बयबो माने नुजाथिफैदों। जोंनि गाबोननि हाबाफारियाव जाहाथे मोजाङै जाफुंगोनखौ आं मिजिंथिदों आरो जोङो लखिमपुर जिल्लानिफ्राय फैनानै गोजोननाय मोनदों जे बेयाव जे रतनलाल गेवलां फोथाराव जे बेयाव मोजाङै मोजां खुंनो हाबाय। जोंनि गासैनिबो अनसुंथाइ मोननानै खुंनो हादों आरो बे अनसुंथाइ हरग्रा बिथांमोनखौबो आं साबायखर होदों जाहाथे जोंनि बे बाथौ गौथुमा अराय सम बिदिनो आवगायलांगोन आरो मिरु गौथुमाव जेरैबायदि जोङो अमित शाहया जोङो खोथा होलांगोन
बे खोथा होलांनोखौ जों आसा खालामदों। जा बिथाङा ओरैबायदि खोथा होनो नागिरदों जे जोंनि बाथौ धोरोमा मुलुगनां जानो थांगासिनो दङ। बे मुलुगनां जानो थांनायाव जाहाथे बिथाङा जोंनो मोनसे जोंनो आसाबादि होलांगोन जे मुलुगनां जानायाव जाहाथे बिथाङा जोंखौ जोबोद हेफाजाब होगोन होननानै जों मिथिना मोनदों। बेनिखायनो गासैबो जेलाव थानाय, मिरुआव थानाय आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय, नेपालनिफ्राय फैनाय, म्यानमारनिफ्रायबो फैदों सोरबा सोरबा, आरो जोंहा माबा जोंनि नर्थ इस्ट जेसेबां सा सानजा भारताव जेसेबां दङ गासैबो नुजाथि फैनायफोरखौ मोनदों। जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे अमित शाह बिथांखौ बरायगोन आरो बे बरायनायाव जों गासैबो हेफाजाब होगोन होननानै सानदों। नोंथाङा जि गाबोननि समाव जे अमित शाह बिथाङा फैगोन, बे अमित शाह बिथां फैनायाव बाथौ सिबियारिजों लोगोसे गुबुन बर'फोर, गुबुन धोरोमनि बर'फोर, बेनि अनगायैबो आरो गुबुन हारिफोरखौ फैजानो लुबैयो नामा? बेथ' नंगौ, सैथो। थारमाने जोंनि बाथौ धोरोमा जोंनि बर'नि गेजेरावल' थानाङा, आरो जोंनि बाथौ धोरोमा गोबां बांगाल, जंगाल, मिरि, दौरि, हारसा, बर' गासैबो जाथिनि गेजेरावनो थानांगौ होननानै जों सानो आरो जोंहा बेयाव बाथौ धोरोमाव हाबनायाव जेबो आपत्ति गैया बा जोंनिया बादा गैया। जों बिथांमोनहा गुबुन धोरोमाव थादोंब्लाबो जाहाथे अमित शाहखौ बरायनो फैयो, नुजाथियोखौ आं गुरै खावलायो बिथांमोनखौ। नंगौ, जे बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। लोगोसे बे बाथौ धोरोम, बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमा मुलुगनां जानो थांगासिनो दं होननानै नैबे हाबाफारिनि गेजेरजों जालांगोन होननानै बिथांमोना आसा खालामदों। लोगोसे गाबोन जे अमित शाह, भारतनि न'खर मन्थ्रि अमित शाह बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन। बे बाहागो लाफैनायाव बाथौ सिबियारिजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरखौबो, लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ बेवहाय बाहागो लाफैगोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.